बे ससियेल मिडियायाव रावखौबो डिस्टार्ब खालामनो फैयाखै किन्तु इलिगेलि माखासे पइन्ट्सफोरनि एगेन्स्टआव बाथ्रा बुंलांनो फैदों बेनि एगेन्स्टआव इलिगेलि सोरबा जुदि गसंथायोबा किन्तु दिगदार जागोन सिदा बुंखादों आङो बे पलिटिक्सआ जों बर' बिदा फंबायफोरनिफ्राय देरसिन जानो हाया आरो बे पलिटिक्सआ जों बर' माहारिनिफ्राय देरसिन जानो हाया आरो जायफोर बर' फिसाफ्रा जायफोर बर' लिडारफोरा गावबा गाव बेनिफिट्सनि थाखाय दिनै बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरखौ थगायनानै गावबा गावनि क्रेडिट लानो नाजागासिनो दङ बैफोर बर' फिसा आरो बैफोर बर' लिडारफोरा सांग्रां थाखायबा मोजां जागोन खुलुमबाय लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि बे गोदान भिडिअ बरना लाग्रोनाय जाबाय दिनै आं जाय बाथ्राखौ बुंनो थांगासिनो दङ मानगोनां रायजो राजा नोंथांमोना दिनै मोजाङै खोनासं थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों मानाव गेदेर एनडिबि ब्रादारमोनखौ दिनै थगाय थसि खालामनानै बे बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामनानै लाना फैनाय जाबाय दिनै प्रमद बर' बिथाङा स्पेशली परिबर्तननि मुंजों जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकल सिस्टेमाव एन्ट्रि मारिफैदोंमोन दिनै जों प्रमद बर' बिथांखौ गाज्रि मोना दिनै प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिसि पलिटिकल सिस्टेमाव एन्ट्रि मारिफैदों जोंबो मोजां मोनदोंमोन नाथाय जाय परिबर्तननि स्ल'गानजों जेरैबायदि बाथ्रा बुंनानै दिनै प्रमद बर' बिथाङा रायजो राजानि सिगाङाव खोथा दिनै समायखिरा लानानै दिनै खामानि मावनो होनानै दिनै बे बिटिसि पलिटिकल सिस्टेमाव एन्ट्रि मारिफैदोंमोन दिनै 5 इयार्स कमप्लिट जालांबाय नाथाय दिनैसिमबो बै समायखिरा लाबोनाय बाथ्राफोरनि दिनै 10% खामानिफोरा दिनै जाफुंसाराखै मिथिबाय थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय जोंनि बर' माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे गोख्रों बिबानगिरिफ्रा माखासे गोख्रों मावथिफ्रा इउपिपिएल पार्टिनि जानानै पलिटिकेलि डाइभार्टेड जानानै दिनै गामि गामि हाबनानै दिनै पलिटिकेलि केम्पिं खालामहैगासिनो दङ बेखौबो जों गाज्रि मोनाखै नाथाय जोंनि बर' माहारिनि बुहुमाव थानाय बर' फिसाफोरनि सिगाङाव ओरैबायदि मेसेजखौ जों तारमाने फोस्रावनो हानांगौ जाय मेसेजआनोखि जों बर' फिसाफोरनि थाखाय इयुनाव मोजां जायो दिनै गावबा गाव पलिटिकेल क्रेडिटखौ लानानै जों बर' फिसाफोरनि गेजेराव नंखाय माखासे बाथ्राफोरखौ दिनै फोलानानै पलिटिकेलि माने क्रेडिट लानो नाजानायासो बयनिख्रुइबो माने साननो गोनां आरो बयनिख्रुइबो दुखु गोनांसिन बाथ्रा होननानै आं दिनैनि समाव सानो दिनै आं मोनसे बाथ्रा बुंगोन दिनै दुलाराय बर' फरायसाफोरनि माखासे माने वर्कार्सफोरा माखासे बिबानगिरिफ्रा जायफोर बिबानगिरिफ्रा दिनै पिपल पार्टिनि जानानै दिनै खामानि मावगासिनो दङ बैसोर मा बाथ्रा बुंनो मिथिगौ ना जे नोङो बर' हारिनि थाखाय मा बिहोमा दङ नों बर' हारिनि थाखाय मा मावदों दिनै जायफोर मानसिफोरा बेफोरबायदि बाथ्राखौ बुङो बे बाथ्राखौ दिनै मोजाङै गोसोआव लाखि जे जोंनि बे बर' माहारिखौ गोजौ फारसे जों दावगा होलांनो थाखाय आरो जोंनि बे बर' माहारिखौ बुहुमाव मोनसे गेरेमसा माहारि दानो थाखाय जोंनि बर' हारिनि बिखानिफ्राय बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा गासैबो खौसे जानानै इउनाइटेड जानानै जोंनि बर' माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बायदिखौ दिनै दानानै होदोंमोन आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबानगिरि महरै जोंनिनो बै साफा सानै बर' फिसाफोरखौ दिनै बिबानगिरि महरै फज'नानै जोंनि बर' माहारिखौ मोजां लामाजों इकुवेल लामाजों समानथि लामाजों दिनै सालायलांनो थाखाय दिनै बिबानखौ जाबसिननानै होदोंमोन नाथाय दिनै बे माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानखौ लाखांनायनि उनावहाय दिनै गावबा गाव क्रेडिटखौ लानो थाखाय दिनै आन्दानै खामानि मावनायखौ जों दिनै नुनो मोनदों आरो स्पेशली जोंनि बे बर' हारिखौ गावस्रा होनायनि गुबै दायनिगिरिखौ दिनै मानाव गेदेर इउजि ब्रह्म बिथांखौ दिनै सोंखारिदोंमोन जोंनिनो बर' हारिनि सासे जाना माना सासे गेदेर दैदेनगिरिया दिनै बे बाथ्राखौ बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा दिनै मिथिगौ जानो हानाय दिनै गावबा गाव बेनिफिट्सनि थाखाय दिनै पलिटिकेल इस्युखौ लानानै जों बर' फिसाफोरखौ गावस्रा होनांगौनि मा दरखार दं नोंहा जुदि पलिटिकेल प्लेटफर्माव फैनो थाखाय एसेबां इन्टारेस्ट दंबा नोंखौ जोङो जेबो बादा होआ नाथाय बे नोंनि बे पलिटिकेल क्रेडिटखौ लानानै जों बर' फिसाफोरखौ गावस्रा होनायनि थाखाय नोंहा जेबो मोन्थाय गैया दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा जोंनि बे बर' माहारिनि थाखाय साफ्रोमबो बिहोमा दङ जाय साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ लानानैसो दिनै बे जोंनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद दङ बे बिपिएफ दङ बे इउपिपिएल दङ बे एनडिबि दङ बे बेलटि दङ साफ्रोमबो बुहुमनि बर' फिसाफोरखौ लानानैसो दिनै गासैबो जोंनि बर' हारिनि माहारियारि आफाद आरो आफादफोरा दिनै थांनानै दङ बे बाथ्राखौ खिन्थु गोसोआव लाखि मिथिबाय दिनै गावबा गाव बेनिफिट्सनि थाखाय जों बर' फिसाफोरनि गेजेराव दानलाय सुलाय दिनै एना एनि खालामनो नाजानाय जायफोर बर' लिडारफोर दङ खिन्थु सांग्राङै थाखा दिनैनि समाव जायफोर बर' फिसाफ्रा बे ससियेल मिडिया प्लेटफर्मनि दिनै साहारा लानानै दिनै जायगा लानानै दिनै बाथ्रा बुंनो फैदों बै बर' फिसाफोरखौ इलिगेलि नोंसोरनि आन्दोनि ब्लेक मेजिक पावारखौ बाहायनो नाजाबाय खिन्थु मालाबाबो साक्सेसफुल जानाय नङा सिदा बाथ्राखा आंनि गोसोम पावारखौ आंनि हारिनि बर' फिसाफोरनि सायाव आं मालाबाबो बाहाया सिदा बुंदों बे भिडिअनि गेजेरजों मिथिबाय नाथाय आं दिनैसिमबो बाहायो हारि रैखाथिनि थाखाय बे बाथ्राखौ खिन्थु गोसोआव लाखि
दिनैयो थांनाय 2012 मायथाइयाव जेब्ला बांगालजों बर'जों दावहा जादोंमोन बे समाव आङो गसाइगाव टाउन चेम्बार दुलाराय बर' फरायसा आफादनि अफिसनि मावख'लेनि साखाथियाव मोनसे न'खराव थानानै आङो जोंनि बर' हारिनि सेन्टिमेन्टेलखौ लानानै 1 मान्थ दान मोनसे बे दावहायाव आङो बाहागो लाबोदों मिथिबाय दिनैयो जोंनि हारिनि सेन्टिमेन्टेलखौ लानानै आं दिनैयो गोबां रोखोमनि खामानि मावबोदों नाथाय बेनि गेजेराव माखासे खामानिफोरखौ आं दिनैयो बेफोरबायदि माखासे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो हाया बेनि एग्जाम्पलखौ सोरबा प्रमद बर' सोरबा इउजि ब्रह्म बा जोंनि बर' हारिनि गेजेराव दिनै A to Z जायफोर पलिटिकेल लिडार आरो लिडारफोर दङ बिसोरनि सेराव थांनानै आंहा फोरमान होनांगौनि जेबो दरखार गैया मिथिबाय गावबागाव प्लेटफर्मनि गेजेरजों दिनै खामानि मावगासिनो दङ दिनै 2012 नि जितु बांगालजों बर'जों दावहा जानाया जेब्ला निउट्रेल जायो बेनि उनावहाय जेब्ला 2013 मायथाइया सफैयो बे 2013 मायथाइयाव बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गबथना आनसलिकनि सिङाव दलेपारा गामिनि आरो सनफेरा गामिनि देरफुनाय लाइमोन उन्दै उन्दै हिनजावसाफोरा क्लास 9 ना 10 आव फरायफुनाया जेब्ला बै मोनसे दाबसे जायगायाव टिउसन लानो थांबाय थायो बे समावनो बै जोंनि दलेपारा गामि होनायनि सासे बर' सुबुङा बांगाल मानसिखौ माने एटाक खालामो बेनि एगेन्स्टआव बै टिउसन लानो थांनाय जोंनि बर' हिनजावसाफोरखौ बे भुकामारि शक होनायाव बांगालफोरा बुयो खर' बुख्लायो बिसोरखौ जिनाहारि खालामनो थाखाय बे फोल्ला दैमा ना मा होनो बेखिसा दिनै बिसोर बुद्रुनानै बिसोर जिनाहारि खालामनो लांदोंमोन नाथाय हास्लाबाखै गथ'फोरा दिनै थै गनायनि जसाव दाख' दुखा खालामनानै खाथिनि बर' न'खराव दिनै खारनानै गावबा गावनि जिउखौ बासायो बे समाव बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गबथना आनसलिकनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जितु मावखुलि थाग्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मेम्बार्सफोरा मावथिफ्रा बे जोंनि बर' हारिनि अलखदनि समखौ मिथिनानैब्लाबो दिनै खुगाजों जोबोद गरम जायो थौ बुनांगौ थौ दांनांगौ होख्लायनांगौ नाथाय जेब्ला बै गथ' सानै साथामखौ जेब्ला बासायनो थांनांगौ बे समाव रावबो आगानसेबो गावनि आथिंखौ आगान होआखैमोन नाथाय बे गबथना आनसलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रेसिडेन्सि बिबानाव थानाय सहेस नार्जारी होननायजों आंजों बै बांगालफोरजों बुख्रेबजानानै दोननाय बर' हिनजावसाफोर आरो बर' हौवासाफोरखौ जोङो बासायनानै बे बरपेटा बद्रुद्दिन आजमल मेडिकेल कलेजाव जोङो गावबा गावनि जिउखौ रिस्क लानानै जोङो बे गबथना दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रेसिडेन्टजों आंजोंल' जोङो दिनैयो बासायनो लाना थांदों नाथाय बे गबथना आनसलिकआव थानानै खामानि मावग्रा थानानै ओंखाम जाग्रा एबसुनि वर्कार्सफोरा बे जोंनि हारिनि अलखदनि समाव रावबो आवगायबोदिया नाथाय जेब्ला बडलेण्ड मुभमेन्टनि समा सफैयो बे बडलेण्ड मुभमेन्टनि एगेन्स्टआव रायजो राजाफोरनिफ्राय गामिनिफ्राय बबा सोरबा सोरनिफ्राय रां कालेक्शन खालामनो थाखाय बे आनसलिकआव थानाय माखासे मेम्बार्सफोरा बिबानगिरिफ्रा रां कालेक्शन खालामनो थाखाय बयबो सेख'लायनाय जायो सेख'लायनायनि मेन गुबै जाहोना जाहैबाय मा रां कालेक्शन खालामनो थाङोबा तारमाने हाजारसेयाव 200-300खौ तारमाने गावबा गावनि पकेटाव सोनो हायो बेनि अनगा माने जेबो नङा बेखायनो मोनसे बाथ्राखौ जों मिथिदों जों मिथिनाय बाथ्राया ओरैबायदि जे जोंनि बर' हारिनि माखासे इन्टेलेक्चुवेल लिडारफ्रा ओरैबायदि बाथ्रा बुंदों जे मानाव गेदेर इउजि ब्रह्म बिथांमोननिफ्रायनो बे जोंनि बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा पलिटिकेलि माने डाइभार्टेड जाबोखादों जेराव जाय समनिफ्राय BPPF बेनि उनावहाय PCDR बेनि उनावहाय माने UPPL बेफोरबायदि पलिटिकेल हान्जाखौ दिनैयो दादोंमोन बै समनिफ्रायनो जोंनि बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे मेम्बार्सफोरा पलिटिकेलि डाइभार्टेड जाबोखादों जायनि थाखाय बे माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे बिबानगिरिफ्रा मावथिफ्रा जों बर' हारिनि बर' फिसाफोरनि अलखदनि समाव समान थाखोआव समान लामायाव थानानै दिनै बर' फिसाफोरखौ हेफाजाब होनो हायाखै दिनैयो मोनसे बाथ्राखौ बुंनाय खोनादों जे प्रमद बर' बिथांजों दैदेनजानाय UPPL पार्टिनि माखासे गोख्रों लिडार्सफोरा मोनसे बाथ्रा बुंदों जे BTC काउन्सिलाव सान्तिखौ लुबैयोब्ला प्रमद बर' बिथांखौ देरहासार खालाम आरो जुदि असान्तिखौ लुबैयोब्ला हाग्रामा महिलारि सारखौ माने देरहासार खालाम तारमाने मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बा BPF पार्टिया जुदि देरहासार जायोब्ला तारमाने असान्तिखौ माने जों खालामगोन होननाय बायदि जादों नामा बे मा मेसेज जोंनि गेजेराव दिनैयो BPF पार्टिया 5 इयार्स जाबाय सरकाराव गैया नाथाय अब्लाबो दिनैयो सान्तियाव थानानै गावबा गावनि बे पलिटिकेल प्लेटफर्मखौ माबोरैहाय जोङो आवगायलांनो हागोन बिनि दिनै खामानि मावगासिनो दं सिरि दा दिनै सरकाराव थानाय मोनसे पार्टिनि माखासे मेम्बारशिपफोरा दिनै सान्ति असान्तिनि बाथ्राखौ दिनै माबोरैहाय बुंनो हायो माबोरैहाय बुंनो हायो जानला मोनला नङा दिनै ससियेल मिडियायाव ओरैनो ओंखाराखै दिनै लिडारशिपखौ सोर खालामदों बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रासो दिनै लिडारशिप खालामदों बे लिडारशिपनि बिबाना नोंसोरनि बा नोंनि बिमा बिफानि गालांखानाय सम्पति नङा
बेखायनो एसे सानो हयै बाथ्रा बुंबानो जाबाय मिथिबाय आथिङाव सेन्डाल गैया गस्ला गिजि गाननानै हाफपेन्ट गांसे गाननानै बे गथ' साथाम साब्रैखौ दिनै आं बासायनो लाना थांदोंमोन बे समाव गबरधन आनसलिकनि प्रेसिडेन्सियाव थानाय सहिस नार्जारि होननाय बिथाङाल' आंजों दंमोन जों सानैल' रावबो बर' फिसाफ्रा ओंखारफेराखै नाथाय गावबा गाव बेनिफिटनि थाखाय बे आनसलिक दुलाराय बर' फरायसा आफादाव गेदेर हारि सेन्टिमेन्टेल बाथ्रा बुंनो फैयो मिथिबाय खुगायाव गेदेर बाथ्रा बुंना जानला मोनला जुजिखानाङा सिदा बुंखादां खिन्थु जानला मोनला जुजिखानाङा हारि सेन्टिमेन्टेल बाथ्राखौ दिनैसिमबो जोङो बर' हारिनि बिफा सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आइडिय'लजि फिल'सफिनि लामाजों जों दिनैसिमबो सोलिगासिनो दङ बे बाथ्रा खिन्थु मोजां लेखिया जानला मोनला बाथ्रा बुंनायनिफ्राय खिन्थु गोजानाव थाखा जोंनि बर' हारिनि गेजेराव दिनैसिम ए टु जेड जायफोर लिडारफोर दङ गोनांथि जायोब्ला जोङो कुइसन खालामगोन बे बाथ्रा खिन्थु गोसोआव लाखिखा दै मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आंनि बुंनायनि बाथ्राखौ दिनै बिजिरना नायदो बेनि उनावहाय नोंथांमोना कमेन्ट हरबानो जाबाय गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि